मोनोमोन गोसो जाबानो मबाइल नायनो मोनोमोन दा हौवानि न'आव फैना लानानै गोसोबायदि मबाइलबो थुनो मोना गोसोबायदि उन्दुनोबो मोना फुं जाबानो सिखारनांगौ न'आव थाबासो फुं जाबाबो सिखारा होनबाबो सिखारालासिनो थानो हायोमोन दा हाबा जाना लानानै थिगसे खामानिसो मावनांदों आं फुंनि मोनानि थोरसि लथा सुनांदों बालि न'आव आङो थोरसिखौनो सुवामोन आङो सानाव खेबसे सुबाथाय आं मोनाबिलियाव सुफिनखायामोन आं दा नुवाखै फुंनि मोनानि सानजौनि हरावबो थोरसि सुबावनांगौसो जाखांनायखौ आयु बिमाजों नांलाय थानो हायोमोन बिमाजों ओंखाम सङा होननानै बुंबाबो ओंखाम सङालासिनो थानो हायोमोन नाथाय बिखुनजोजों जेबोखौनो हाया मालि मानो हाबा जाफ्लांदों आं मानो बेवाखौ गोसोथोना लानानै नों थैबा आंबो थैफागोन नों ओंखाम जायाबा आंबो जाया होनना लानानै दासो मोनदों दा